बाक्सा जिल्ला बरमानि खोमसार बसुमतारिया हरखाबै गोग्लैनायजों आथिं बायदों। खौरां लादों आगुनि बिटिसिनि गाहाय मावफुंगिरि रमद बर'आ। बाक्सा जिल्ला बरमानि सासे गोख्रों समाज सिबियारि आरो आलायगजार गुदि फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि खोमसार बसुमतारिया हरखाबै मोनसे जाब्रबथायजों मोगा-मोगि जानांदों। मिथिनाय बादिब्ला थांनाय 10 जुलाइ खालारखालि सानजौफु समाव गोदान दिल्लीनि पाहरगन्जआव थानाय हटेल स्टारलिं इननि 3 थाला खथानि मोनसे लिफ्टनिफ्राय गाहाय थालासिम हरखाबै गोग्लैफैदों, जायनि जाहोनाव बिथांनि आगदा आथिं फेन्दाया बायदों होननानै मिथिनो मोननाय जादों। हरखाबै गोजौ बिल्डिंनि मोनसे खथानिफ्राय गोग्लैनायखौ नुनानै हटेलनि मानसिफोरा थाबैनो हस्पिटालाव फाहामथायनि थाखाय लाबोयो। दा बिथाङा दिल्लीनि सार गंगाराम हस्पिटालाव देहा फाहामथाय लागासिनो दं। खोमसार बसुमतारिनि बेफोरबादि जाब्रबथाय जानायखौ मिथिनानै बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', बिकेडब्लिउनि मावफुं सोद्रोमा प्रदीप सरगयारी आरो दिल्ली पुलिस लेङाइ कमिसनार ए.के. सिंहआ हस्पिटालाव फैनानै खबर लाफैदों।